हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बे आंनि एसके बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै बरायबाय लोगोफोर। बे आंनि फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ जागोन लोगोफोर। मानोना आं इउटुबाव खामानि मावफेराखैमोन। मानोना दायो आं इउटुबाव खामानि मावनो होननानै आवगायना फैदों लोगोफोर। मानोना बेयो आंनि फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ जागोन लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, आरो लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर। मानोना आं दिनै इउटुबाव गोदानै आगान सुरबोदों लोगोफोर, इउटुबाव खामानि मावनो होननानै। माने नोंथांमोना सापर्ट खालाम लोगोफोर। उननि समफ्राव जाहाथे आंबो नोंथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनानै होनो हायो। गुबुन जायगायावसो आं दंफैयो नालाय, खामानि मावनो थाफैदों। नैबे उनथिंजाय नुनाया जोंनि रुम आरोना लोगोफोर। बोथोरा दासान्दि अखा हाहां जागासिनो दङ। बेफोरबायदि आरोना लोगोफोर जायगाया। माने उननि समफ्राव आङो नाजागोन, मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आङो। उननि समफ्राव मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना हो, आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर। नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायो लोगोफोर। माने दिनैनि भिडिअआ गोदान हिसाबै बारा गोलाव जानाय नङा लोगोफोर। मानोना गोदान समफ्राव मा बुंगोन मा मागोन मोनो, गोनो गोथो जायो। मानोना आंबो दिनैसो इउटुबनि प्लेटफर्माव फैदों लोगोफोर। मानोना गोदान आं सानो आरोना, आं उननि समफ्राव आं लासैनो मोजाङैनो रोंलांगोन होननानै। ना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनजों बेखिनिखौनो सावरायनानै आङो बेखिनियावनो दिनैनि आंनि बे ब्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। गोजोनथोंसै लोगोफोर। थेंक इउ नोंथांमोननिसिम।